गिबियाव आफा इसोर प्रभु जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ हामबाय होनो लोगोसे आरोबाव दिनै नोंथांमोनखौ आइबि गस्पेल मिनिस्ट्रियाव बरायनानै लाबावबाय। आरोबाव आइबि गस्पेल मिनिस्ट्रिनिफ्राय नोंथांमोन बयनिसिमबो प्रभु जिसु ख्रीष्टनि मुङै दिनै गाहाम हामलायनायखौ जासिहरबावनाय जाबाय। आं आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव बयबो मोजाङैनो दङ। आंबो दिनै मोजाङैनो दङ। जों बेबायदिनो इसोरनि अननायाव मोजाङै थाबाय थानो हाथों आरो जों प्रभु जिसु ख्रीष्ट बासायगिरिखौ बाख्नायबाय थानो हाथों। दिनै आङो नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावबाय। दिनैनि बे भिडिअनि गेजेरजों जोङो बाइबेलनि मोननैसो बाथ्रानि गेजेरजों खायसे गियानखौ सोलोंनानै लाबावनि एबा खायसे नलेजफोरखौ बुथुमनानै लाबावनि। अब्ला दे जोङो भिडिअखौ जागायदिनि। नाम्बार वानाव नोंथांमोना बाइबेलनि बाथ्रा सिरिफोर नुनो हादों। बे बाथ्रा सिरिफोरखौ रमारि बिजाबनि 13 सिरियाव मोननो हायो, गोथार बाइबेलनि रमारि बिजाबाव। बेहाय बुंदों, साफ्रोमबो एक्टियारजों फसंजानाय हादर बेंगिरिफोरनि सिङाव गंथों। मानोना इसोरजों जायाब्ला बोलो गोनां बेंग्रा गैया, नाथाय दंनायफ्रा इसोरजों फसंजानाय। बे बाइबेल शास्त्रआ हादर बेंग्राफोरनि सोमोन्दै जोंनो खायसे नलेजफोरखौ होयो। बे नलेजखौ जों साफ्रोमनोबो गोनांथि दं होननानै आं सान्दों। बे बाइबेल शास्त्रआ जोंनो खिन्थायो जे हादर बेंग्राफोरखौबो इसोरासो सायख'यो आरो इसोरासो फसङो। आरो बे हादर बेंग्राफोरा इसोरजोंनो फसंजानायखाय हादर बेंग्राफोरनि सिङाव गंथों एबा हादर बेंग्राफोरखौ मानिथों होननानै बाइबेलनि शास्त्रआबो थिनदों। इसोरानो फसङाब्ला रावबो हादर बेंग्रा जानो हाया। बुहुमनि गासै हादरफोराव जायफ्रा हादर बेंगिरि एबा लिडार हिसाबै दङ, जेरै राजा, मन्त्रि, प्रेसिडेन्ट, मिनिस्टार बायदि बायदि, बिथांमोना गासैबो इसोरजोंनो फसंजानाय। इसोरजों फसंजानाय दैदेनगिरिखाय बिथांमोना एक्टियार गोनां दैदेनगिरि। बिनिखायनो हादरनि दैदेनगिरिखौ गंसे हादरनि साफ्रोम सिटिजेनआ हादर बेंगिरिफोरनि सिङाव गंनो गोनां दायित्व दङ एबा मानिनांगौनि दायित्व दङ। बे आयदायाव इसोरनिफ्रायबो बेबायदि बिथोन दङ, जायखौ जोङो बाइबेल शास्त्रआवबो मोननो हायो आरो बियो जोंखौ फोरोङो। दा खोथाया जाहैबाय, मानो इसोरा हादर बेंगिरिफोरनि सायावबो नोजोर होदों एबा दायित्व लायो। बिनि खारना जाहैबाय, जोङो बे बुहुमनि गासै हादरफोराव थानाय गासै सुबुं माहारिफ्रा इसोरनि सोरजिजानाय एबा इसोरजोंनो दाजानाय। इसोरा गाव सोरजिनाय फोरजाफोरखौ सामलायनो थाखायसो राजाखौ फाथिनाय जायो। बेबायदिनो पाब्लिकखौ दैदेननो एबा जोथोन लानो थाखायसो मन्त्रि, प्रेसिडेन्ट बायदि रोखोमनि दैदेनगिरिफोरखौ सायख'नाय जायो। सोरबायदि दैदेनगिरिखौ देरहाहोरोब्ला एबा सायख'योब्ला पाब्लिकनि थाखाय मोजां जागोन, पाब्लिकखौ अननो रोंगोन, गांनाय उखैनायखौ बुजिगोन, रावखौबो मोखां नायनानै सार्थ खालामाजासे समानै बयखौबो समानै सामलायनो रोंगोन, बेबादि दैदेनगिरिखौसो इसोरा देरहाहोहरो आरो सायख'यो। बेबादिनो लवार लेभेलनिफ्रायनो सेन्ट्रेल लेभेलसिम इसोरा गावनि फसन्द नांनाय दैदेनगिरिफोरखौसो सायख'यो आरो हादर दैदेननो एक्टियार होयो। गंसे हादराव गोबां क्रर क्रर बेबायदिनो सुबुं अनजिमाफोर थायो, गोबां जातिफोर थायो। मोनसेल' जातिनि मानसि, मोनसेल' धोरोमनि मानसि बेवहाय थाया। दा बे गंसे हादोराव थानाय जातिफ्रा गुबुन गुबुनब्लाबो, धोरोमफोरा गुबुन गुबुनब्लाबो, महर मोखां खालार बायदिफ्रा मिलायाब्लाबो गासैबो सासे इसोरजोंनो दाजानाय। जों मानसिफ्रासो सानो आमखाया उमुक, आमखाया ओरै थोरै जातिनि मानसि, आमखाया उमुक तुमुक, उमुगा ओरै थोरै। नाथाय इसोरनि नोजोराव बयबो समान। सोरबानि बिगुरा गोसोमब्लाबो, सोरबानि बिगुरा गोजाब्लाबो, सोरबानि मोखां गन्थङा दाब्ला दाब्लिब्लाबो बयबो सासे इसोरजोंनो दाजानाय। बेनिखायनो सोरबाया दैदेनगिरि जानो लुबैदोंब्ला आरो बे दैदेनगिरिनि गोसोआ सार्थ गोनां गोसोब्ला बियो दैदेनगिरि जानो हाया, मानोना बेखौ इसोरानो फसङा। जेरै इसोरा बयखौबो समान नोजोरजों नायो, थिग बेबायदिनो सासे हादरनि दैदेनगिरियाबो बयखौबो समानै नोजोरजों नायग्रा जानो नांगोन, अब्लासो बेखौसो इसोरा फसंगोन। मानसिफोरनि आखुथाया बेबायदि, बयबो गोजोनाव थानो लुबैयो, दुखुखौ रावबो हास्थाया। जाथि हिसाबै नायोब्लाबो मोनफ्रोमबो जाथिया बेखौ हास्थायो। बेनिखायनो गाव गावनि जाथिखौ साबसिनाव लाखिनो थाखाय बयबो जाथियानो गावनि जाथिखौ गोजौआव
लांखोनो दैदेनगिरिफ्रा नाजायो। मानोना रावबो गावनिखौ गोग्लैसोना थानायखौ लुबैया, गोग्लैसोना थाजानो बयबो बायो। बेखौ मोनफ्रोम जाथि एबा हारिनि दैदेनगिरिफ्रानो सानो आरो नाजायो, हास्थायो। बिनिखायनो मोनसे हादराव गोबां जाथिफोर थानायखाय आरो बे जातिफोरनि सुबुंफोरा रावबो दुखुखौ, गोग्लैसोनायखौ, खस्थ'खौ हास्थायिखाय बयखौबो समान नोजोरजों नायनो रोंग्रा मानसिखौसो इसोरा दैदेनगिरि सायख'यो। आरो बेबायदि लिडारनि दैदेननायाव 100% नङाब्लाबो 90%ब्लाबो सुबुंफोरा गोजोननायखौ मोननो हायो। बेनिखायनो सोरबा दैदेनग्रा जानो हास्थायोब्ला इसोरजों गनायजाथाव आरो सैथो गोसोनि जानो नांगोन। जाति धोरोम सायख'नाय गैयाजासे बयखौबो समानै अननो गोरों इसोरजों नुजानो नांगोन। अब्लासो इसोरा नोंथांखौ दैदेनग्रा सायख'गोन। सेल्फिश टाइपनि खायदाफोरजों सायख'जानो एबा देरहालांनो हास्थायदोंब्लाबो एबा खायदा खालामदोंब्लाबो इसोरा सायख'वाब्ला रावबो दैदेनगिरि सायख'जानो हाया। बेनिखायनो जायफोरा हादरनि दैदेनगिरि हिसाबै दङ बिथांमोना इसोरजोंनो सायख'जानाय आरो जायफोरखौ सायख'गोन बिथांमोनखौबो इसोरासो सायख'गोन। शास्त्रआ जोंखौ बेबायदिसो मिथिहोयो। दानिया फैदो दिनैनि नैथि बाइबेल शास्त्रआव। बेनिखायनो एक्टेर गोनां हादर बेंग्रानि जेङा गसंग्राया इसोरनि थोननायनि सिङाव गङालाबा जेङा गसङो। नाथाय मानिनानै थायालाबा जेङा गसंग्राफ्रा गाव गावनियाव दाय फोनांजानायनि बिसारखौ मोनगोन। बेहाय बुंदों जायफोरा दैदेनगिरि बिसोरो इसोरजोंनो फसंजानाय। बे इसोरजों फसंजानायफोरनि सोरबा जेङा गसङोब्ला बिसोरखौ फसंग्राफोरनिनो जेङा जायो। ओंथिया जाहैबाय जे इसोरासो बिसोरखौ फसंदों नालाय दा इसोरनिबो जेङा गसंनाय जाहैगोन। बिनिखायनो इसोराबो बिसोरनियाव दायखौ नुगोन आरो इसोरजों दाय फोनांजागोन। बेखिनि गियानफोरखौ, नलेजफोरखौ जोङो बाइबेल शास्त्रनि गेजेरजों मिथिनानै लानो हायो। आङो दिनै बेखिनियावनो फोजोबनो नागिरबाय, गोबाव खालामनाय नंलिया। नाथाय फोजोबनाय सिगां रिकुवेस्ट खालामबाय बयखौबो, नोंथांमोना चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै अननानै बेल आइकनखौ दाबायनानै लादो। गोदान गोदान आपडेटखौ गोख्रै मोनबाय थानाय बायदि। आरो भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला गुबुननोबो शेयार खालामनानै होदो। इसोरा बयखौबो बोर होथोंसै। थेंक्स फर वाचिं।